खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। उन्दै बैसोनि प्रेगनेन्ट हिन्जावसाखौ बयफ्रेन्डआ बिस दौनानै बुथारदों। हाइलाकान्दियाव ड्राग्स फालांगिरि खालामनानै सासे पुलिस कनस्टेबल हमजादों। आल्फा उदांखौ जिपि सिंनि खावलायनाय गोथै सह'आ बबेयाव दङ खिन्था जों लाबोफिनगोन। वाक इन्डिया नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिप 2023 आव राजु खेरकाटारिया सिलभार मेडेल देरहादों। सिक्किमाव गोख्रों दैबाना सा 23 आर्मि जवाना गोमानानै दङ। आफां आसामनि मोनथाम जिल्लायाव फैगौ 24 घन्टानि गेजेराव गोबां अखा हागोन फोरमायदों बोथोर बिगियान। चाइनानि गंसे साबमेरिनाव थानाय अक्सिजेना गुबुंले जानायाव सा 55 नेभिनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। काछार जिल्लानि खाथिगड़ाव सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। सासे लांसुनियाया गावनि उन्दै बैसोनि प्रेगनेन्ट गार्लफ्रेन्डखौ बिस दौनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे गोख्रों अजदखौ होदों हिन्जावसानि नखरा। हिन्जावसानि नखरा अजद होनाय बायदिब्ला बरकला बिक्रमपुर साहा बागाननि आदित्य कर्मकार मुंनि लाइमोना 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाजों गोलाव समनिफ्रायनो गोसो थोलायोमोन। जुलिनि खोथा होनानै हिन्जावसाजों गोबां खेब देहायारि सोमोन्दोबो खालामदोंमोन आरो हिन्जावसाया प्रेगनेन्ट जादोंमोन। नाथाय उननि समाव आदित्य कर्मकारा जुलि लानो राजि जायाखैमोन। बेनि उनाव समबारखालि मोनाबिलियाव आदित्य कर्मकारा हिन्जावसाखौ लिंहरनानै बिस दौवो। नाथाय हिन्जावसाया लांसुनिया बयफ्रेन्डनि आखाइनिफ्राय खारखुमाबोनानै गासैबो जाथायखौ बिमानो खिन्थाफैयो आरो बिमाया देहा फाहामसालियाव लांनायनि सिगांनो हिन्जावसाया जिउ नागारो। ओरैहाय हिन्जावसानि नखरा बे जाथायखौ लानानै लांसुनिया आदित्य कर्मकारनि हेंथायै बिहारा पुलिस आउटपस्टआव एजाहार होबाय होननानै शिलंआव फोरमायदों। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ जाथायसालियाव थांनानै हिन्जावसानि गोथै सह'खौ बोखांहैयो आरो पस्ट मर्टेम आनजाद नायनो सिलचर मेडिकेल कलेजाव दैथायहरो। बेजों लोगोसे बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनो जागायदों, नाथाय दायनिगिरि आदित्य कर्मकारा खारखोमानानै दङ होननानैबो खौरां मोन्दों। बे खेबाव ड्राग्स फालांगिरि महरै आसाम पुलिस कनस्टेबल। हाइलाकान्दी जिल्लायाव आसाम पुलिसनि सानै कनस्टेबलआ ड्राग्स फालांगि खालामनानै हमजादों। आयेन बेरेखा ड्राग्स फालांगियाव आखाइ होनानै हमजानाय सानै पुलिस कनस्टेबलखौ इउनिस आली आरो नारायण दास होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम राइफल्सआ कमप्लेन होनायनि उनावनो दिनै इउनिस आली आरो नारायण दासखौ हमदों। मख'नो गोनांदि रायजोआव आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि आरो ड्राग्स लानायखौ होबथानो थाखाय रायजो सोरखारनि बिथोन बायदियै पुलिस बिफाना गोख्रों अपारेशन खालामगासिनो थानायनि गेजेरावनो पुलिस बिफाननिनो सानै कनस्टेबलआ बेबायदि आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि खालामनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। बेजों लोगोसे पुलिस बिफानखौ सावरायजाहोदों। डिजिपि जिपि सिंनिफ्राय आल्फा उदां आरो परेश बरुवानिसिम जर'खा खावलायनाय। आफादनि बादगा हाबा मावनायनि थाखाय जिउनि साजा होनाय आल्फा उदांनि सानै सोद्रोमानि गोथै सह'खौ न'आव हरनो थाखाय जिपि सिंआ परेश बरुवाखौ खावलायहरदों। बबेखानि जों जायखिजाया सोरखारजों सावरायनानै जोंनि मानसिखौ लाबोफिनगोन। अन्नानै जोंनो खिन्थाहर गोथै सह'खौ बबेयाव गालांदों। दुखुआव बायग्लिनाय नखरनि सुबुंफोरा नोंथांनिफ्राय बेखिनिखौ मोननायनि मोन्थाय दङ होननानै डिजिपि जिपि सिंआ ससियेल मिडियानि गेजेरजों परेश बरुवाखौ खावलायहरदों। मख'नो गोनांदि मंगलबारखालि गांसे प्रेस बिबुंसार जारि खालामनानै आल्फा उदांआ सानै केडारखौ जिउनि साजा होनायखौ सिमान लादोंमोन। आल्फा उदांआ आफादनि लवार हाउसनि बारग' लेङाइ आफादगिरि ब्रिगेडियार ए.जेड. शिर'नाम असम एबा लासित हाजरिका आरो बारग' पिटिइ बर्नाली असम एबा नयनमणि सेठियाखौ आफादनि संबिजिरनि हेंथा खामानि मावनायनि थाखाय जिउनि साजा होदों होननानै प्रेस बिबुंसाराव रोखायै मख'दों। ओरैहाय आल्फा उदांनि केम्पआव सानै केडारखौ जिउनि साजा होनाय खौरांखौ मोननायनि उनावनो रायजोनाङै माखासे थाखोआव परेश बरुवा आरो आल्फाखौ गोख्रों रावजों सावरायदों।
वाखौ इंडिया नेशनल किक बक्सिंग चेम्पियनशिप 2023 राजु केरखाटारिया सिलभार मेडेल देरहानो हादों। उत्तराखंडनि राजथावनि देहरादूनाव 1 अक्ट'बरनिफ्राय 4 अक्ट'बरनि गेजेराव खुंनाय 2023 मायथाइनि वाखौ इंडिया नेशनल किक बक्सिंग चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहानो हादों सनितपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय ढेकियाजुलि गणेशगुरि गामिनि राजु केरखाटारिया। मख'नो गोनांदि नेशनेल किक बक्सिंग फेडारेशननि बानजायनायाव आरो उत्तराखंड किक बक्सिंग एसोसिएशननि हस्ट खालामनायाव खुंजानाय वाखौ इंडिया नेशनल किक बक्सिंग चेम्पियनशिप 2023 आव आसाम टीमनि जानानै बाहागो लानो खाबु मोनदोंमोन राजु केरखाटारिया। बेखौबो मख'नो नांगोनदि राजु केरखाटारिया सासे गोख्रों गेलेगिरि जानायनि अनगायैबो फरायनायाव मोजां सासे गुनगोनां फरायसा। राजु केरखाटारिया गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाननि 6थि सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। बबेखानि राजु केरखाटारिनि बे देरहासारनाया बर' हारिनि थाखाय गोग्गानाय लानानै फैदों। सिक्किमनि सा ओनसोलाव गोख्रों दैबाना जादों। सिक्किमनि लाचेन हालामाव मंगलबारखालि फुं समाव हरखाबै दैबाना जानायाव आर्मिनि केम्पआ बुखारलांदों आरो पार्किं खालामनानै दोननाय आर्मिनि गारिफोराबो बोहैखारलांदों। सा 23 आर्मि जवानफोरा दासिमबो गोमानानै दङ होननानै शिलंआव फोरमायदों। सा सिक्किमनि लाहानाक बिलोनि दैया हरखाबै गोबां अखा हानायनि जाहोनाव 3 मिटार खैफोद सिमानि गोजौजों बोहैख्लायनायाव तिस्ता दैमानि दैयाबो खैफोद सिमानि गोजौजों बोहैलांदों। जाहोनाव सुथां बान्दोनि दैखौ बुफ्रुनानै हरनांगौ जादोंमोन। आथिखालाव मांगान, गेंटक, पाक्यों आरो नामची जिल्लायाव दैबानानि गोहोमा बांसिनै गोग्लैदों आरो मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव थांनाय फैनाय हान्था मेला एबा लामा फोनांजाबा गोथेनानै दङ। फैगौ 24 घन्टानि गेजेराव आफां आसामनि क'क्राझार, चिरां आरो बरपेटा जिल्लायाव जायगा जायगा जोबोद गोख्रों आरो रोजा अखा हागोन होननानै इन्डिया मेट्रलजिकेल डिपार्टमेन्ट एबा बोथोर बिगियान गुवाहाटी मिरुआ फोरमायथिदों। रोजा अखाजों लोगोसे अखा खोरोमनाय आरो सारन्थाइ गावनायाबो जानो हागौ होननानै मिथिहोनायजों लोगोसे रायजो राजा बयखौबो सांग्रांथि होदों। चाइनानि रैखाथि हानजा नेभिनि सा 55 साबमेरिनाव अक्सिजेन गुबुंले जानायाव हरखाबै थैनो गोनां जादों। इंलेन्डनि संगालिया मिथिहोनाय बायदिब्ला थैनायफोरनि गेजेराव केप्टेन जु जियांगआबो दंफायोमोन। साबमेरिनाव जाय साबमेरिनाव अक्सिजेन गुबुंले जादोंमोन बै साबमेरिना 15 बोसोरल' जाथारदोंमोन, बांद्राय गोजामबो नङामोन। बे खौराङा नंथारगौ होननानै इंलेन्डआ दाबि खालामदों। अदेबानि बे जाथायनि सायाव चाइनाया जेबो सिमान जायाखै आरो सिरियै थादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।